Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंहा मा होनोमोनलाय थास' बिसं नाफाम आलु संनो नागिरदों दाउ एवनाय बेखौनो एसे ब्लग लानोसै नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो मोजां कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्राय नै बेहा मेथाइ जागासिनो आंनि खाथियाव ओंखाम जालाङो जोंनाव जालाङो अब्ला भिडिअखौ खालामलांनोसै आं सङाखै आइसो संदों बेखौ नोंथांमोना नायलांदो आं शेयार खालामसै नोंथांमोन थास' बिसंजों नाफामजों संनो नागिरदों जोंहा नै नोंथांमोना नायलांबाय थादों दाउ बेदर गोरान एवनो नागिरबाय जोंहा माने थांबाय 90% थांबाय फार्स्ट टाइम नै आलुखौ होग्रोबाय एसे एवनानै थास' बिसंखौ होनोसै ओमफ्राय नाफाम होनोसै मारै सङो नायलांबाय थादों आंखौ संनो रोङा सोलोंसै आंबो एसे होबाय एसे एरग्रोबाय संग्राखौ खेबनाङा लोगोफोर आङो खेबा देनां नायगोन सासे बुरजा जाबा खेबग्राखौ माबा खेबग्राखौ लायनो माबा जाग्राखौहाय आरो संग्राखौ स' नायदो नै नोंथांमोना माबायदि सङो जायगा संनो रोङा नोंथांमोना आंनि ब्लगाव नायनानै संबानो जाबाय थास' बिसंखौ होबाय आलुखौ एसे एरग्रोनानै ओमफ्राय नै थास' बिसङा एसे सेरेमहांबाय ओमफ्राय हानिया बेदर सुहैदों लोगोफोर स' लोगोफोर आं एसे एरनाय नायनोसै माबायदि नै एसे मोनहांसैबो नामाथाय बिसिबा गोबावजों दिनैसो थास' बिसं नाफाम आलु मोनजासिगोन ओइ माथो मावलांजोबोसो माबायानो अरदाबानो एरबाय आङो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ संख्रि होबाय नै एसे नै संख्रि होनानै खोबफिनसै खोब्बाय दोनफिनसै बेखौ अरदाबावसो संदों जोङो बायह्रायावहाय लोगोफोर बेदरखौहाय गेसाव एवनोसै खोमसिखांबावथारनाय ओंखाम संग्रायानो आङोहाय नाफामाव माबायाव मा होनो थास' बिसङाव होनो टमेट' लांफैदों नै आबैमोननावहाय नाफामाव होफानोसै टमेट' आलु थास' बिसं नाफाम नोंथांमोना नै एसे रेबहांबाय थास' बिसं आलुआ सबाइ गोरानबो जानो नागिरदों जोंहा एसे दाखाया मारामथार नै बेयो नोंखौ देखायनो दा देखायनांगौ दाउ आथिं सावनानै जानो नागिरदों जोंहा एकदम दा आथिंनिफ्राय गारनानै जेबो गारा जोङो जाजोबो जों बेखौ जागोन दाउ आथिंखौहाय सावनानै गारनायाव गैया गोथाव बुस्थुखौ एसे गेब्लेहांबाय नै ओमफ्राय बेखौ मारै संगोन दै होनानै टमेट'खौलाय माला होगोन नाफामखौलाय नाफामा बोरै हालदैखौ गोलैजोब्बाय नै गथ'आ नै गैला सेस हालदैखौ नैबेयाव मा होनोमोनलाय प्लास्टिकआव बारदोंमोन मानसिया नायलाय मानसिया नायलाय खानाया सोर हालदै जाजोब्बाय सोर खर' देबियाबा गैला नोङो माबासिनो गारखांबाय खारै सङोबा बुरैजों बुजागोन नों आयदै गस्ला गस्लि नांजोब्बाय नै मानसि बे मा नांनाय बिदि बारा नोंलाय मानो माथो सिब माबायदि मोनदों नोंथाङा नालाय दाखो दोग्राया बेयाव दंलाय थां साला दै होबाय ओमफ्राय माबा होबाय मा होनोमोनलाय टमेट' होबाय साग्लिबाय नै साग्लिबाय ओमफ्राय नाफामखौ होनोसै दसेनो मोनथारो माथो बारा गोबाव नाङा मोननोसै बेबो मोननोसै ओंखाम जानोसै जोङो गोथाव मोजानो दा बुंखायानो माखौसो नामा लोगोफोर ओंख्रिया मोनजोब्बाय गासिबो ओमफ्राय जोङो नै थालिरलाय लायनो नागिरदों थालिरलायावसो जागोन जों ओंखामखौ गथ'जों आंजों थालिरलाय दाननानै लांसै जोङो ओंखाम जाहैनोसै नोंथांमोना जोंनि जानायखौ नै जोंहा जानोसै थास' बिसं दाउ बेदर सामब्राम पियास हादों मोनाना ओमफ्राय बेखौ होनोसै जानोसै लोगोफोर नायलांबाय थादों जोबजासिम खालामदोंमोना जानो बिराद I'm pizza like a stomach. Jangan makan ya. Kalau mau. Gì cái tao lên mình đừng xem ra thì chính không nên. Anh rồi mình ngồi bên đó cô mình đánh. Ba không biết là sao vậy?
Bây giờ chào cái video của bạn nên chúng ta bye bye. Có đừng Bye bye. chào không bạn. Tôi xin mình giảm cái video của bạn lên.